Hey guys, welcome back to my YouTube channel. नै जोंहा दिनै थाइजौ खाजि जानो नागिरदों। लेमगासिनो दङ। सिखायाबो नै मासांबा गिदिर। खोरदिंथि सब गिनाय बायदि। एसे होनदो। नै थौसियाबो बानलु सब लानानै फैखादों आरोना लोगोआवहाय। बेयाव दंबावो थाइजौ दंबावो। थाइजौनि महरखौ दिन्थियो। नुवाखैलै। आरो नै आंना अमायाबो जा डिस्टार्बखा आरो जानाय लोंनायावबो गोजानाव होहर थाथोलै जासिगोन बानलुआबो गोरानसोबाव नै सामब्राम गुफुर आरो होजायोना दंबावो सामब्राम गुफुर दंबावो नै टपलां मिथिना लाबोखादों सब गोथाव जानोसै जोंहा दिनै होना हो सामब्राम गुफुर होबासो मोजां जायो नोङो अमाया होहर दा सेक फैगोन जों आदार होदोंना सानबावदोंबा बिसोरो बेबायदि माबा माबि लानानै फैबाथाय फैनायखाय खान्थाल फिथाइया नायनो जाफैनो हागोन लोगोफोर आखाइ सुनानै ला सोरबा मोनदे आंनो थाइजौखौ लाबो होनहरलायदों सोर आंसो होनदो नोंसो होनदोंना ओमफ्राय इखायनोसो बिहरफिननायमोन आङो थाइजौ बिदि सानगासिनो आं सानदों आरो जायगायावनो जागोन होननानै जाजोबगोन होननानै आंनो लाबोनाय नङा होननानै बेनिखायनो आंनो लाबो होनदो अबेबा मोनथांग्रा जाबाय ओमफ्राय अबेबासो गोथां टुक्रा टुक्रा खालामजोबनांगौ बेजों दे सरमिले खालामदो नङाबा सासे हाबाय थादो जायो नामा जाथावनाय नङा नङा सिखायानो बायदि जायगा लादों गामलाय गिदिरथारनो गामलायानो जाबायदि आरो सिखायालाय आथुर जानाङा दे लासै लासैबाबो मोननो ना लुगैबाय लुगैबायथ' लुगैबायबा जाग्रोनो हागोन थिखोनानै जा गोखै थाइजौ होनबाथाय गोखै गखागोन आरो बेमारियाबो सिखारलायगोन जानोसै नामा एसे नोंनो सानैखौनो दान औ ओं एसाङानो जायोलै साथामल'आलाय गोथाव जानायनिसो आरोना जोंहा थाइजौ जानोसै थाइजौ दाबोर थाइजौ जाग्रा थाइजौ जाग्रा नुबाय दा माबायदि गेलेजोब्बाय नै एसेयावथ' जादोंना सोरबा गैया जे बेखायनो इदि खालामबाय आरो ग्रिन्डारबो गैया बिदि गिदिर लोंनो सोरबा रोङाबा सोंहरदे जोंनाव बायदि बायदि खालामना जानांगौ न'आवनो दंखाजोबो जिखुनु मा होनो बाहायनोसो रोङा गोलैसोनानै दङ बायजोनिफ्राय लाबोनो गोनाङानो गैया न'आवनो दंखाजोबो गासिबो मावनो रोंबा आरोना दैयावनो मोनथाम खालामनानै बारा नै जागुलायनांबाय आं बिराद दिनै जों थाइजौ खाजि जानो नागिरदों नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय सरमिला जिराय नोंखौबो फुल लानोसै
र' बेयाव दोनाबा जाया अ लाया मोनथाममोन साथामनि मोनथाम जानोसै जोंहा थ' जानायखौ स्टार्ट खालामसै दे जानोसै मोस्रोम राजा बावगारबाय सेनि होनांगौमोन होमबाना मोजां जागोन आं सेनि होबा गोथावसो मोनजाया सेनि होबा गोथावसो मोनजाया गोथावथार थाइजौआ फानलुआ खिन्थु कारा जाबाय जानो हास्रां नङा लायाव जानायनि मजायानो आलादा गोथावथारना गोथाव जायो माने थावनाय मोनो प्लेटफोराव जानायनिख्रुइ लायाव जानायखौ बिराद मोजां मोनो आरो स्नुगै जायोमोन ना जाहांदो गारहरदो दाउखौ नामा इयो फिसा गोमा जादों खोमा आलौदों एम्फौ जाजोबगोन आरो नै उर्मिला गोदैसो होलेबलाय होनबा एम्फौ जानाय एसे दंमोन जाजोब्बाय गोथांखौ जानानै आलौदों 다시 잡으면 너무 얇아. नै बिदि जालायलायदों जानो लुगैयो नामा मुलि बेबायदि रैसि ओंखारलायदों बिराद गोसाखा दिनैनि भिडिअ एसेनोसै आलौदों बाय बाय